ভাল স্থান আমার হাগ্রামা মহিলার ডাঙরিয়া কেবিনেট একটা মিনিস্ট্রি দিবা লাগে। বিজেপি দল ক'ত আর আঞ্চলিক দল ক'ত? মুখ্যমন্ত্রী কোৱা মতে অকলে আমি নির্বাচনত প্রতিদ্বন্দ্বিতা কৰিম আৰু ৰাইজৰ মনত আমাৰ বিটিআৰৰ বহু কেইটা দলৰ চিন্তাধাৰাটো অলপ বেলেগ। দাদিৰ কাৰণে ৰাজনীতি কৰা বা পাৱাৰ পলিটিক্স কৰা সেইটো অলপ ক'ৰবাত থৈ দি পেলাই বড়ো জাতি গঠন প্ৰক্ৰিয়া যদি তেওঁলোকে আগবাঢ়ে ক'ৰবাত নহয় ক'ৰবাত বিন্দুত তেওঁলোকে একেলগে লগ হৈ আগবাঢ়ি যাব পৰা এটা মানে ৰাস্তা আছে বুলি মোৰ দৃঢ় বিশ্বাস। সেইটো অলপ ক'ৰবাত থৈ দি পেলাই বড়ো জাতি গঠন প্ৰক্ৰিয়া যদি তেওঁলোকে আগবাঢ়ে ক'ৰবাত নহয় ক'ৰবাত বিন্দুত তেওঁলোকে একেলগে লগ হৈ আগবাঢ়ি যাব পৰা এটা মানে রাস্তা আছে বলে মোর দৃঢ় বিশ্বাস। बेनि डेटआव आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आबो दासो बुजिदों। दिनैनि समाव जयन्त बसुमतारीनि खालि जानानै थानाय जायगायाव दिपेन बर' सारखौ दैथायहरगोन ना? जे डाबल स्टेन्डार्ड जे दिनै मोनसे खोथा बुङो गाबोन मोनसे खोथा बुङो दा बिदियाव जोङो ट्रास्ट लानो हायासै एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'नि सायाव आरो भबिष्यत मा जागोन बेबादि जुदि दिनै फंसे बुङो गाबोन फंसे बुङोब्ला दा ओंखायनो जोंनि गोसोआव मोनसे डाउट सोमजिहोबाय। বা বিজেপি ইউপিপিএল বিপিএফ रुलिं और अपोजिशन एकत्रित भाव चुक्तिर स्वार्थत आगबाढ़ी जाओ और थांनाय एमपि इलेक्शनाव रावबो गोसोखांनो रोङाखै दिपेन बर' सारखौ जयन्त बसुमतारीनि जायगायाव दैथायहरनायमोनबा बर' हारिनि थाखाय खामानि मावनो थाखाय जोबोद आवगायगौमोन। दिपेन बर'नि बे खौसे जानाय बाथ्राखौ लानानै जोंनि बर'फोरा खायफाया खौसे जानांगौ आरो खायफाया खौसे जानाङा बाथ्राखौ लानानै दान्थि बिदान्थिया सोलिगासिनो दं। थांनाय एमपि इलेक्शनाव रावबो गोसोखांनो रोङाखै दिपेन बर' सारखौ जयन्त बसुमतारीनि जायगायाव दैथायहरनायमोनबा बर' हारिनि थाखाय खामानि मावनो थाखाय जोबोद आवगायगौमोन। दिनैनि समाव जयन्त बसुमतारीनि खालि जानानै थानाय जायगायाव दिपेन बर' सारखौ दैथायहरगोन ना? दिपेन बर' सारा जोबोद आखा फाखा जेरैबो खोथा बाथ्राखौ बुंनो गोरों। दिनैनि समाव बर' हारिनि मोनफ्रोमबो दल संगठनखौ खौसे खावलायनो हानाय गावनि फेसबुक ससियेल मिडिया जोंनि बर' हारिनि गेजेराव बाख्नायथाव। आंनि खावलायनाय आंनि बुंनायाव आंनि फोरमायलांनाय बा आंनि साननाय बायदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बियो। आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ मोनथिदों दिनै बिथांमोना गन्थङाव दै हाबदों लाजिदों पलिटिकेलि दिनै मार्डार जानो थांगासिनो दङ गोइं टु बि मार्डार। इउपिपिएल पार्टिया पलिटिकेलि दिनैनि दिनाव जोबस्रांनो थांगासिनो दं। स' बेखौ नुनानै दा बिटिसिनि सिएम प्रमद बर'आ दिपेन बर'खौ फन हरनानै बुंहरदों जाहैबाय माने नोंथाङा ओरैबायदि बुंदो प्रमद बर'आथ' बे खोथाखौ बुंनो हाया नालाय लाजियो। प्रमद बर'आव दुगामारा ना ओरैबायदि फ्राउदि खोथा बुङो प्रमद बर'आ लेक्सार होयो नाथाय रियेलिटियाव जेबो खामानि गैया। स्टेन्डार्ड जे दिनै मोनसे खोथा बुङो गाबोन मोनसे खोथा बुङो दा बिदियाव जोङो ट्रास्ट लानो हायासै एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'नि सायाव आरो भबिष्यत मा जागोन बेबादि जुदि दिनै फंसे बुङो गाबोन फंसे बुङोब्ला दा ओंखायनो जोंनि गोसोआव मोनसे डाउट सोमजिहोबाय। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय जोबोद बाख्नायथाव। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा गावनि फेसबुक ससियेल मिडिया मोनफ्रोमबो बर'नि दल संगठनफोरखौ हांख्रायदों जोबोद बाख्नायथाव। नाथाय थांनाय इलेक्सन एमपि इलेक्सनाव जोंनि बर' हारिनि गेजेराव जयन्त बसुमतारीनि जायगायाव दिपेन बर'खौ दिल्लीयाव खामानि मावनो थाखाय दिल्लीनिफ्राय माखासे बर'नि खामानि मावनो गोनां खामानिफोरखौ दिल्लीयाव दैथायहरनायमोनबा दिपेन बर' सारा साबसिन खामानि मावनो हागौमोन। आरो लोगोसे दिनैनि समाव जयन्त बसुमतारीनि जायगायाव दिपेन बर' सारखौ गुवाहाटियाव थानानै बा गुवाहाटिनि माखासे पावारखौ लानानै बर' ओनसोलाव बा बर'फोरनि खामानि मावनो थाखाय दिनैनि समाव बर' हारिनि गेजेराव दिपेन बर' सारखौ दैथायहरगोन ना? दिपेन बर' सारा जोबोद आखा फाखा। दिपेन बर' सारा जोबोद बर' हारिनि स्पिडै खामानि मावनो थाखाय हास्थायसुला आरो दिपेन बर' सारा माखासे खोथाफोरखौ अबे खोथाखौ मा बुंनांगौ अबे समाव मा बुंनांगौ दिपेन बर' सारा जोबोद आखा फाखा गोरों मानसि। बिनि थाखायनो दिपेन बर' सारखौ थाबैनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हास्थायो। आंनि बुंनायाव आंनि खावलायनायाव गोरोन्थिफोर जायोबा आं निमाहा बियो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारा जोबोद गोरों मानसि जेरैबो खोथा बाथ्राखौ बुंनो गोरों। गावनि फेसबुक ससियेल मिडिया मोनफ्रोमबो बर'नि दल संगठन खौसे खालामनो थाखाय नाजादों। दिल्ली सरकारनिफ्राय बर'नि जौगानांगौ खामानिफोरखौ दिल्ली सरकारखौ नारसिनदों गुवाहाटी सरकारखौ नारसिनदों। जोबोद दिपेन बर'आ बर' हारिनि थाखाय खामानि मावनो हास्थायसुला
गोरों मानसि बिनि थाखायनो आं खावलायो फैबाय थानाय समाव जाहाथे दिल्ली सरकारनि खाथियाव खामानि मावनो थाखाय गुवाहाटी सरकारनि खाथियाव खामानि मावनो थाखाय जाहाथे MP नङाबा MLA दिपेन बर' सारखौ थाबैनो दैथायहरनांगौ जोंनि बर' हारिनि थाखाय गोरों गोरों मानसिफोरखौ थाबैनो दैथायहरनांगौ जेरैबो आखा फाखा दिपेन बर'आ मोनफ्रोमबो खोथाखौ दान्थे बोथे अबे समाव अबे खोथाखौ बुंनांगौ अबे समाव अबे खोथाखौ फोरमायनांगौ अबे समाव अबेखौ बुंनांगौ जोबोद गोरों मानसि आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं दिपेन बर' सारखौ हाजार हाजार साबायखर होयो नाथाय दिनैनि समाव दिपेन बर' सारा सोंनो हागोन ना हाया प्रमद बर' सारा गोविंद बसुमतारीनि डिपुटिशिपखौ रायजो राजाफ्रा होयोबा प्रमद बर' सारा गनायगोन ना गनाया प्रमद बर' सारा गनायाबा हाग्रामा महिलारी सारा गोविंद बसुमतारीनि जायगाखौ डिपुटिशिपखौ होयोबा गनायगोन ना गनाया आरो लोगोसे फेरेंगा आरो गुबुन गुबुन माखासे बिबानाव थानाय बिथांमोनखौ सोलाय सोलु खालायोबा गनायगोन ना गनाया जोबोद दिनैनि समाव BPF हान्जानि माखासे MCLAफ्रा पावाराव गैयाबाबो दिल्ली सरकारखौ गुवाहाटी सरकारखौ बुंनो हानाय BPF पार्टिनि MCLAफोर जोबोद माखासे साहसगोरा माखासे सरकारखौ बुंनो हानाय माखासे खामानि मावनो थाखाय बुंनो हानाय गोरों मानसि दं दिनैनि समाव जायफोर प्रमद बर'आ गावनि आगदा आखि लादों बिथांमोना गावनि मानसिखौ रायनो गावनि मानसिखौ बोरै माखासे फान्दायनानै जेलाव दैथायहरनो हागोन बेफोरनि आखा फाखा दिल्ली सरकारखौ गुवाहाटी सरकारखौ नारसिननो खावलायनो माखासे प्रमद बर'नि आगदा आखि थानाय बिथांमोनखौ साहस गैया जों नुयो प्रमद बर'आ दिनैनि समाव दाखिनानै आसि थुनानै गावनि गोसो गोरबोजों हेमन्त सारखौ बुंनो हानाय दिल्ली सरकारखौ बुंनो हानाय गुवाहाटी सरकारखौ बुंनो हानाय जों दिनैसिम खोनायाखै दिनै गावजों गाव सोंखारिलायनाय गावजों गाव माखासे दान्थे बोथेखौ जों प्रमद बर'खौ बांसिन नुदों दानि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोना सोरखौबा नाथ्रोद बर' दैदेनगिरिफोरखौ बुंनो हानाय एक्सपार्टखौ नुदों नाथाय सरकारखौ नारसिननो हानाय सरकारखौ बुंनो हानाय जों दिनै नुवाखै বিজেপি দল ক'ত আর আঞ্চলিক দল ক'ত মুখ্যমন্ত্রী কোৱা মতে অকলে আমি নিৰ্বাচনত প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম আৰু ৰাইজৰ মনত আমাৰ বিটিআৰৰ বহু কেইটা দলৰ চিন্তাধাৰাটো অলপ বেলেগ তেওঁলোকেও ভাবিব লাগিব আৰু ভাবিব যে বিজেপি কিমান শক্তিশালী বিটিআৰত এইটো অহা দিনত গম পোৱা যাব কোনে কি কয় কৈ থাকক মানুহৰ মুখ আছে কবই মুখ থাকিলেতো কথা কবই না